गिबियावनो आङो प्रभु जिसुखौ हामबाय होनदों आरो नैथियाव आङो रोजा रोजा हामबाय होनबावदों प्रभुखौ दा बियो आंनि जिबनखौ गोथाङै दैदेननानै लानायनि थाखाय आङो हामबाय होनदों दा आंनि मुङा फुलमनि नार्जारी आरो आंनि गामिया देउलगुरि चिरां बेंटल आरो आंनि मण्डलिया 2 नं बालाफारा बिप्टिस चार्च दा आङो आंनि नखराव जानानै थांनाय मोनसे टेस्टिमनि गुसुं टेस्टिमनि होनो सानदों आङो सानसेखालि आंनि बे नखराव उन्दै गथ' फिसा हिन्जाव साकिरा नार्जारी बियो गोबांथार सैनो गोनां जादोंमोन बियो गोब्राबथार लोमजानायजों बेबायदि उदै बुनायफोरजों बेबायदि मेगन बुनायफोरजों गोबांथार सैनो गोनां जादोंमोन बियो खिनोबो हायामोन बियो फेसाबबो जायामोन बिनिया गोबांथार आथिं आखाइ मिजौनायजों बेबायदि जादोंमोन सानसेखालि आङो बेबायदिनो इसोरनियाव जोङो बरसा खालामबाय जोङो बरसा खालामनानै जोङो इसोरनियाव बिब्लाबो जोङो मोननो हायाखिसै जोङो बेबायदि इसोरनियाव अपराध मावनायखाय जोङो इसोरजों जोङो खोनासंजायाखै इसोरा जोंनि बिनायखौ खोनासङाखै जोङो गोबांथार समाव इसोरनि बेबायदि बोसोनफोरखौ मानियैनि थाखाय इसोरा जोंखौ दुखु मोननानै नायख्लेंनानै थादों बियो गोबांथार जोंनियाव अननाय दङखाय बेबायदि आंनि नखराव निदाननि गेजेरजों बेबायदि आंखौ फोजाखांदों आंनि नखरफोरखौ आंनि बिसि फिसाय संसार जानायाव बेबायदि गावखौ सिरि मोननानै जेन गावखौ गावनि बोसोनफोरजों थाबायलांनो मानिलांनो हानायनि थाखाय आंनि नखरफोरखौ बेबायदिनो फोजाखांदों बिनि गेजेरजोंनो आङो प्रभु जिसुखौ हामबाय होनदों बे आंनि नखराव निदान जानायनि गेजेरजोंनो आंखौ फोजाखांनायनि थाखाय आङो हामबाय होनदों रोजा रोजा धन्यबाद होदों प्रभुखौ आङो उन्दुस्लद लांबायमोन आङो आंनि जिबनावबो बेबायदि आङो उन्दै समनिफ्रायनो आङो जिसुखौ मोनाखैमोन आङो जेब्ला हाबा जाफैखांनायनि उनावसो आङो जिसुखौ नाजावदों आङो बाप्तिस्मा मोनदों आङो बिनिखायनो इसोरखौ बांसिनै आङो नाजावनो हाया बुजिनो हायाखैमोन आङो दा आंनि बे नखराव जेब्ला निदान जाजायो अब्ला दासो आङो इसोरनि अननायखौ आङो बुजिनो हाबाय इसोरा आंखौ इनायनो अनोखाय आंनि नखराव बेबायदि समयसानि गेजेरजों बियो गावखौ गोसोखांहोदों बिनि थाखायनो आङो प्रभु जिसुखौ रोजा रोजा हामबाय होनदों आंनि फिसाजोआ बेबायदि गोबांथार सैनो गोनां जानायाव आङो गोबांथार बेबायदि हस्पिटालफ्राव लांदोंमोन बङाइगाव आरो बेबायदि सिलिगुरि बेयाव जोङो अनेक जोङो खनब्रै खनबासो जोङो थांदों बेयाव थांदोंब्लाबो जोङो सोखाजानायखौ जोङो मोनबोआखै जोङो मालाबा समाव जोङो फार्स्टनि थांनायाव बेबायदिनो बे गथ'आ एसेल' नर्माल जानानै फैदों नर्माल जाखांनायनि उनाव जोङो न'आव जेबोला फैयो बे गथ'आ आरोबाव बांसिनै बारा जाखांफिनबाय जोङो सानबाय डक्टरा बुंनायखाय बे गथ'निया किडनिया डेम जाबाय होननानै बुंनायखाय जोङो बेखौनो गमामायै जामारबाय नामा होननानै जोङो सानदोंमोन नाथाय बे गथ'नियाव बेबायदि बेमार गैया दुष्ट आत्माया बेखौ नासयदोंमोन गोबांथार जोङो बेबायदि प्रेयार सेन्टारावबो थांदोंमोन जोङो बेबायदि अपराधनि थाखाय जोङो सोखाजाबोनो मोनाखै जोंनि फोथायनाया थौलेखाय गुबुंलेखाय जोङो बे प्रेयार सेन्टार कासिकत्रा प्रेयार सेन्टाराव जोङो थांदोंब्लाबो जोङो सोखाजानायखौ मोनबोनो हायाखै आरोबाव जोङो बेयावबो जायाखिसै जोङो मा खालामबावगोन मा राहा लागोन जोङो आन्दायबाय बबेजों मा खालामबावगोन जोङो इसोरजोंबो खोनासंजायाखिसै जोङो आन्दायनानै थानायखाय जोङो गोबांथार बेबायदि मानसिफ्राबो बुंबाय बेबायदि जायगायाव लाङोब्ला मोजां जागोन नामा होननानै थुलुंगा होनायखाय जोंबो दिनै इसोरखौ नेवसिनानै इसोरखौ गारनानै जोङो गुबुन जायगा आरो बेंगलाव जोंनो लानानै थांबावबाय बेबायदि मुस्लिम कबिराजनाव जों लानानै थांदोंमोन बे मुस्लिम कबिराजनाव लांनायावबो बे बिथाङा थाबिज माबा माबि बे गथ'नो गाननो हरबाय आरोबाव लोंनाय मुलिफोरबो हरबाय आरोबाव बिदिनो गोबांथार नेम बानायनो हरदों जोङो बे नेमफोरखौबो जोङो बानायफैबाय इसोरखौ जोङो गोजानाव दोननानै आरोबाव बांसिनै जोङो सुवासो खालामनानै लाफैबाय जोङो थेवबो जोङो बेजों जोङो सोखाजानायखौ जोङो मोनबावाखिसै बांसिनै आरो बे गथ'नियाव बेबायदि दुखुसो बांसिन फैबावबाय इयुनाव बे गथ'आ बुनायजों आरोबाव मेगन बुनायफोरजों उदै बुनायफोरजों बियो गोब्राबथारसिनसो जाबावबाय बियो सोखाजानायखौ मोननो हायाखिसै कबिराजनि
जोङो थाबिसफोरखौबो जोङो मानियाखिसै जोङो हास'नानै जोङो सावजोब्बाय जोङो गाहरबाय आरो बिनि उनाव बेबायदि जाखांनायनि उनाव जोङो सानसेखालि समाव जोंनि मण्डलियावनो फैदोंमोन जोंनि सासे बिदा अब्राहामनि न'खराव फैदोंमोन बिनि फिसाजोआबो बेबायदिनो अबस्था जानानै दङमोन बे बिथांनि न'खराव फैनाय बे आफा रन्जित इसवारि बिथांनि गेजेरजोंनो बिथांमोना दिनै बेबायदि सोखाजानायखौ मोनदोंमोन बिनिखायनो जोंबो बे आफानि मबाइल नाम्बारखौ लानानै बे आदानिफ्राय बाजैनिफ्राय जोङो लानानै बे आफानियाव फन खालामनानै आङो फनखौ लानानै बुनानै आङो नेबाय थायोमोन बेबायदिनो दै आरो थावफोरखौ लानानै मबाइलफोरखौ लानानै आङो जमबाय थायोमोन माब्लाबा समाव बे आफाया गोबांथार बेस्थ'आव थायो प्रेयारफोर खालामनायाव बेस्थ' थायो बे आफाया जेब्ला हरफिनागौमानि आङो बे मबाइलफोरखौ लानानै आङो सियाराव जिरायनानै आङो गोबांथार टेनसन साननायफोरजों बेबायदि जमबाय थायोमोन आरो आङो ओरैबायदि आङो बायग्लिनाय गोसोजों आङो बेबायदि गथायबाय प्रभु नोंनि इस्सा बायदिसै नोङो बे गथ'खौ नोङो मा खालामनो नोङो खालामदो होननानै आङो बे गथ'खौ इसोरनो आङो दान होदों प्रभु नोङो सोखायोबा बे गथ'खौ नोंनि रायजोनि थाखाय खामानि मावनो हाग्रा नोङो फिसाजो नोङो खालाम मिनिस्ट्रि खालाम होननानै आङो बे गथ'खौ गथायदों इसोरनो बेबायदि बायग्लिनाय गोसोजों आङो लानानै बे गथ'खौ दिनै गथायदोंमोन थेवबो आंनि बिनायखौ इसोरा खोनासङाखैमोन आरोबाव बेबायदिनो आङो गोबांथार साननायफोरजों बायग्लिनानै थादोंमोन बेयावनो आङो आफानो बुनानै आफाया फन हरफिनबाय आंनो फन हरनानै जेब्ला आङो आफानिफ्राय बेबायदिनो प्रेयार मोनो खेबसे बिनायावनो आंनि गोसोआ ओरैबायदि स्रां मोनदों थानो हायाखै खुसिजोंनो आङो रंजादों आंनि बे निरासा जानाय गोसोआबो बबेयाव थांदों आङो खुसिजोंनो ओरैबायदि निरासा जादों बे गथ'आबो खेबसे बिनायावनो बिनि उदैफ्रा मेगनफ्रा बुनायफ्रा सोलायबाय दै आरो थाव लोंनाय फुननायफोरजोंनो आसा खालामनानै बेजोंनो आङो बिसासजोंनो नेनानै दंमोन नालाय बे आफानि बेबायदि प्रेयार खालामना होनायजोंनो दिनै सोमोनांथाव दिनै बे गथ'आ मावजाबाय दा सम्पुर्ण बे गथ'आ सोखाजानानै स्कुलावबो थांफिननो हाबाय बियो क्लास लाफिननो हाबाय आरो गोथाङै थांनानै थाफिनबाय ओरैबायदि सोमोनांथाव आंनि बे न'खराव इसोरा खामानि मावबाय बिनि थाखायनो आङो इसोरखौ रोजा रोजा हामबाय होनदों आरोबाव बे आफा रन्जित इसवारिनि जिबनखौबो आङो इसोरनो गथायदों आरोबाव बांसिनै इसोरा बिनि मिनिस्ट्रि मावनायाव बांसिनै हेफाजाब होथोंसै गोबांथार गोमानानै थानाय आत्मिक जिबनाव गोमानानै थानायफोरखौ बे आफानि गेजेरजोंनो जेन' जाहाथे सोलायहोनो हायो आरोबाव सिरि मोनखांनायखौ लाबोयो बे आफानि आयुआ गोलाव जाथोंसै प्रभु जिसुआ जेब्लायबो आफानि जिबनखौ नाजावनानै लाफ्लायबाय थाथोंसै आंनि बे न'खरनि गथ' गथाय फरियालफोरखौ बेबायदि गोथाङै दोनफिननायनि थाखाय आङो रोजा रोजा हामबाय होनदों